खुलुमबाय। गिबियावनो इंराजि गोदान बोसोर 2026 मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। आङो भेरगाव कलेजनि सासे ट्राइबेल स्टुडेन्ट। आङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों दि थांनाय 29 नभेम्बरनि जि मोनफ्रोमबो कलेजाव बिग्रायनाय हाबाफारि लादोंमोन, बे बिग्रायनाया जोंनि कलेजजों लोगोसे गुबुन गुबुन कलेज आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो जोंनिनो आदा आब' बा लोगो बिथांमोनाबो लादोंमोन। बेनिफ्राय जुरिनानै बिटिसि सेक्रेटारियेटआव लागि जे पिसफुलि रेलि लादोंमोन, बे रेलिया उनाव मायबा मोनसे बिबेक आबेगजों भुल बुजाबुजिनि गेजेरजों बैयाव बुख्रुब सुख्रुब जादोंमोन। दा बैफोर बुख्रुब सुख्रुबखौ लानानैनो जोंनि जे क'क्राझार इउनिभारसिटि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सानै रेजिस्ट्रार बिथांमोनखौ नंखाय दाय फान्दायनानै जे रिलिज होनाय बे नटिस ओंखारदों, बे नटिसखौ जों माब्लाबाबो मानिनानै लानो हानाय नङा आरो बै नटिसखौ थाबनो उइथड्र खालामनांगौ होननानै जों जोंनि फारसेनिफ्राय बुंदों। ओंखायनो बै नटिसखौ थाबनो उइथड्र खालामनानै लाफिननांगौ आरो बिथांमोनखौ थाबनो बिथांमोननि मासियाव सोनानै लाफिननांगौ। नङाब्ला जोङो ट्राइबेल स्टुडेन्टसफोरा आरो फिन खनसेबाव बिनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारफिननो गोनां जानो हागौ। मैया बावैसो जोङो नुनो मोनदों जे प्रेस मिटआव क'क्राझार जिल्लानि BSUनिफ्राय बिथांमोना जोंनि बर' ट्राइबेल स्टुडेन्टसफोरनि बिग्रायनाय सानैसो दैदेनगिरि बिथांमोनखौ एन्टि बर' होननानै बुंदों। बै एन्टि बर' होनग्रा बिथांमोनखौ जोङो सोंखारियो, निन्दा होयो। बिथांमोना बेबायदि एन्टि बर' होननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बैखालि जुदि बिथांमोना एन्टि बर'मोनब्ला बैखालि बिथांमोना बिग्रायनाय नङामोन आरो दासिमबो बिथांमोना बिग्रायगासिनो दङ।